Được đã ra xuống này. Alu ra nữa. Nè nè. Nè. Nè, alu băng chéo lẹ. Alu. Nè nè. Không không. Mà alu sao? Nó bắt đầu làm tụi nó nè. Nè. Bang gak आंनो दैया बेखौ भाजा एवबाय सबायजों दाउ संबाय लोगोफोर नै सबायजों दाउ नै हेल' लोगोफोर गुड मर्निं आङो दा बाजाराव थांनो नागिरदों माल बुस्थु गैया थाव संख्रि आलौ बिदिनो बायदिसिना फिसा फिसा जाब्रां मस्ला पियास फिसा फिसा बुस्थु आरोना आङो बेफोरखौ दा लायनो बाजाराव थांदों ओमफ्राय फंबाया दाउखौ गोदागासिनो दं आरोना इसोरो संगोन इसोरनो संनानै दोनगोन आङो माबाखौ लायना फैग्रोनोसै बाजाराव ओमफ्राय आंहाबो एसे फिसा खामानि दंखायो आरोना लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलां ओमफ्राय दा आङो गारि नेबाय दङ गारिया फैथ'वाखै आरोना गारि बे माबाजों बेटारि गारिजों थांगोन माबालायबाय कालारानो चेन्ज जालायबाय दाउला खासि बायदिसो नुलायलायबाय गिदिरमोन मस्त गिदिर जाबाय माबायावसो अक्ट'बर नभेम्बर सेप्तेम्बर अक्ट'बरफोराव जाहैनो हागौमोन बिराद गिदिर जाहैबावगौमोन सावस्रेमबाय दाउखौ खामफ्राम साव गोबाव एवबाबो जायो गेसावबाबो अर जरायदोंमोन होमबालाय माथो इयावनो ओरैनोसो गेस माबा खरसा जागोन लस जागोन माथो अराव सहैबाबो जागौमोन इहाय अर सुखांखादोंमोन गेस थांगोनथ' र' अराव सहै गरम रमसो जाखाबाय ओमफ्राय लोगोफोर आङो दायो माने माबा बाजार मोनफैसिगोन आरोना बाजाराव थांगासिनो मोननोसैयानो ओमफ्राय मा लांनाय जायो नायलांबाय था भिडिअखौ ओमफ्राय माबायावबो हाबहैनांगौ आंहा सासे लोगोनियाव मोनसे फिसा खामानि दं आरोना नायनोसै जायोना जाया नायनोसै लोगोफोर ओरैहाय जोंनि कलेज थाङो सिमला कलेज ओमफ्राय आं नैहाय दा सासे लोगोनियाव हाबलांनो नागिरदों आरोना बेवहाय हाबलांनो माने आंहा फिसा खामानि दंमोन ओमफ्राय जायोना जाया नायनोसै ओमफ्राय आं बेहाय लोगोनियाव हाबनोसै बेहा कम्पिउटार दखान दङ आरोना बेवहाय फिसा खामानि दङ हाबलांनोसै आं लोगोफोर बेवहाय नायलांबाय था आंनि भिडिअखौ खुलियाखै हेमेरा आं दाखालि माने एसे गोबाव जाबाय माइ गायनायफोराव गायनाय फुनाय खालामबाय ना गायनाय फुनाय माबा मा होनो मुलि होदोंमोन इनि दखानानो बिराद मोजां बेफोर नै इनि अनारखौ खोन्थानो आं नै इनि अनारैनो देरजारखा सारसो बिराद सेलारि मोनखायो आसोला 2000 बे दखानखौ माला अपेन खालामनाय खोन्था दाथ' 3 years बारबाय 3 years बारबाय ने 3 years बारबाय अक्ट'बरनि 15 ना माबा 2020 ओमफ्राय ओरैनो साबेसे स्टुडेन्ट दं ओरैनोथ' स्टुडेन्टफोरा 210 जाना दं 210 स्टुडेन्ट नाय देनजारखा लोगोफोर ओमफ्राय ओरैनो सासेयाव मान्थलि 500 जायो 500 देनजार जाखायो नोंथांमोनानो हिसाब खालामना दिहुन बेनो आरोना नै हिसाबावथ' बहुत मोजां आरोना ओमफ्राय मा जायो पेन्डिं थायोना बिदिया थाखायो थानायालाय सोरबा होफैनो हायो सोरबा होफैनो हाया आरोना हायो थानाया बहुत सब दखानाव थायो थानाया ओरैनोथ' नोङोबाथ' हिसाबावथ' बहुत मोजां जायो गासिबो फैलायबालाय खिन्थु फैनो हाया नालाय हायो आरो माने सोलोंनो गोनां जायो गावबागाव बिजनेस गावबागाव हाब्बासो बिजनेस लाइनाव बिदिनो जायो जानायालाय उपाय गैया सोलिनांगोन आरो माथो मोनसे मान्थआव जुदि मोनोब्लाथ' बहुत जायो होनजायो एसिटिसि फैसा लागोन बेफोरबायदि आरोना आं लोगोफोर बेलेग खामानियाव फैदोंमोन ओमफ्राय बेबो जोंनि लोगो बेहा कम्पिउटार दखान दङ ओमफ्राय बिनियाव माने जायखौ नांगौ बे खुलिथ'वाखै ओमफ्राय माने बेनाव हाबफैनानै आङो जिरायथ'बाय आरोना दसे ओमफ्राय ओरैनो र' मायबा खामानि मावदों होन्दोंमोन मा होनो रुमनि आङो ना न'निसो नामा नोंसानि न'नि
खिरखिनि माबा माबि माबा थाराय दों आं जायाखै थांगोन थाइगोन थां उफाय गैया हारसिंना जि फाथो खुलिलांबाथाय उनाव बिदिखौ जोङो नैबे आरोना बेखौ जोङो फर्मेटआव थांनानै सेन्सआव थांनानै रेडि खुलिनायखौ खालामनो हायो फोरोंगिरि बेफोरबायदि आरोना दा नैबेखौ जोङो जों बिदिबानो जाबाय दा जोङो बेहाय आरोना बिदि होथिगोन जेब्ला नों बिदिनो मा खालामो जोङो खालामनानै सेन्स टु बेक बेखौ जोङो खालामनानै फैगौ एसिया अब्ला एसिया दसे जिरायबाय आं बे लोगोनि दखानाव ओमफ्राय लोगोफोर आं दा न' मोनफैफिनबाय बाजारनिफ्राय आं मा बुस्थु बायदों आं बेखौ दिन्थिलायासै आरोना रेकर्ड लानोबो खस्थ' ना हारसिं बाजाराव बेनिखायनो आं माने जेबो दिन्थियासै बायनायफोरखौ ओमफ्राय आं डाइरेक्ट न' मोनफैनायावसो रेकर्ड लाफैबाय आरोना नै लोगोफोर माबा भाजा एवना दोनजोब्बाय फंबाया संदों बेखौ ओंख्रिखौबो फंबायानो संदों भाजाखौ फंबायानो संदों आरोना मादार गैया नालाय माइ गायहैदों नालाय ओमफ्राय नैहाय या सबायजों दाउ संबाय लोगोफोर नै सबायजों दाउ नैया सबायजों दाउ बेसेबा गोबाव जाबायमोन सबाय जाया दिनै सबायजों दाउ ओमफ्राय आरोबाव दाउ बेदरजों भाजा दाउ बेदरजों भाजा आङो साखिनायनो नागिरदों आरोना दाउ बेदर सबायजों दाउलाना गिदिरथार गोरा मोनलायलायदो गोथाव माबायासो संदों आरोना बेखौ आं बाजाराव थांदोंमोन जास्ट दासो सफैदों फंबाया संदों फंबायजों आबाजों संदों सानैबो लोगो नांनानै आं बाजारनिफ्राय दासो मोनफैदों आइया माइ गायहैदों आरोना नयननो खुरना होग्रोबाय स्कुलाव थांनानै स्कुलनिफ्राय फैबाय बे फुङावबो ओंखाम जालाङाखै ओमफ्राय दा आइबो फैथ'वाखै ओमफ्राय फंबायमोनाबो फैथ'वाखै इयाव औवा दानहैबाय दं आरोना माइआव बेरा होनो ओमफ्राय दा नयना ओंखाम ओंख्रि दोननायखाय फुङावबो जालाङाखैना बे स्कुलाव कचिं क्लासाव बेखायनो दा बिखौ ओंखाम ओंख्रि संना खुरना होग्रोनोसै बेनो नेनो हानाय नङा भाजाखौबो एसे होनोसै बेनो जानो हानाय नङा बियो दा बेनो होग्रोनोसै जाग्रोथोसै नयना बेयाव फाथो एवनाय दंमोन फाथो जाया फाथो होलायनो फाथो एवनायमोन इयो होग्रोसै ओइ आदा नै जाफैग्रोदो बे टेबोलाव जागोन नामा ना हायाव आलु एवनाय दङ बेवहाय नै आलु एवनाय नांगौ नयननो नाङा फाथोखौ नो जाबाय नों नाङा बान' फाथोखौ नांला फाथोखौ दाउ बेदर लकेल भाजा जानोसै सबायजों दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव गोरा जायो लकेलआ बिराद गिदिर जाबायमोन दाउआ मोजां मोनजाबावदो नयना आंनाव बिदिनो दाउ खिथु आंथ' नायाखैना आंनाव खर' मोनदों मेगनखौ भाजायाव खोमा मोनसे मोजां बेदर गैया बेयाव मेगनजों खिथुखौबो मोनदों खिथुखौ आं जादो आंनो होदो मोनसे मोजां गैखाया बेयाव मोजां गैखाया बेयाव मोजाङा एयावसो जाबावबानो फाथो
Dia alu ya. Alu ya. Ăn không được. Ăn đâu. Alu, no. Không. Mau alu sao? Nó bao làm tụi nó nhỉ? Đang bầu đi chưa? Đang đi juga hanya dah. Artinya tadi. Boleh dalam punya. Ya, tu bukan orang ngomong lah. Kan gue duduk rasa sebenarnya. Ayu sana. Alu sana. Nah, alu bang jauh leh. Dia pun kaya. Itu sih lah bang. Ang lo sih lah bang. Hei, nang lah dong kaya. Hei, sini nang lah. Alu gila. Ayu. Gila. Anh đừng. Alu ko le bu su. Duduk mana? Go. Emang gue udah apa tunggu gue? Tunggu gue. Sini ke barat dah nang dia. Ini aku juga dah nang. Ayah ni. Mana bos? Ini sini buyo abra. Jana ini ke. Ini maju kom. Ini lemau